खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव दङ आङो 22 नं कक्लाबारि समष्टिनि बयजोंबो सिनायजानाय मोनथिजानाय मानगोनां MCLA अन्नि बसुमतारी सारनिसिम दान्दिसे मोगा-मोगि लानो नागिरदों। गिबियावनो अन्नि BBC जानानै सारनिसिम खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों। आथिखालाव सोलिबाय थानाय राजखान्थिनि सोमोन्दै सारा मा बुंनो सानो? दा बे सोंनायनि बाथ्राखौ फिननायनि सिगांनो आं दिनैनि सानखौ गोसोखांनानै फंसे खोथा बुंनो नागिरदों। दिनै मावनानै जाग्राफोरनि मोनसे गोसोखांजाथाव सान जायखौ मे दिबस होननानै बुङो आरो दिनैनि बे सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जालांदोंमोन। ओंखायनो बिथांनि मोनसे खन्थाइ राव बाथ्रा बुंलांनायखौ आं दिनैनि सानाव गोसोखांदों। बिथाङा ओरै बुंदोंमोन, हादोरनि उनाव रांखान्थिनि उदांस्रि सुसिनायनिफ्राय बारग'नो नांगौ जोंनो समाजबाद। दा बे बाथ्राखौनो आं दिनैनि बे सानाव मावनानै जाग्राफोरनि मुङै बावहरनाय जाबाय आरो बेजोंनो आङो मावनानै जाग्रा मानसिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बावहरबाय। बेजों लोगोसे नैबे दिनैनि आथिखाल समाव कर'ना भाइरासनि जि मोनसे थासारि सोमजिदों बे सोमजिनायनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जाहाथे बयबो नियम खान्थिखौ फालिनानै न'आवनो थायो। बेनिफ्राय सरकारि जायफोर बाथ्राखौ फालिनो थाखाय दिनैसिम फोसावबाय दङ बे फोसावनायफोरखौ नेमखान्थिफोरखौ मानिनानै जाहाथे बयबो सोलियो। बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो बे नेमखान्थिखौनो मोनसे मुलि हिसाबै जाहाथे बाहायनो हायो बेखौसो आङो खावलायबाय। दा बेनि उनावहाय जाय बाथ्राखौ सोंदों, दिनैनि समाव बड'लेण्डनि राजखान्थि फोथाराव बेनि सोमोन्दै बुंनांगौ जायोब्ला नैबे दा समाव बड'लेण्डआव जाय राजखान्थिनि जेंना सोमजिदों बे जेंनाया मोनसे बड'लेण्डनि गासै थागिरिफोरखौनो मोनसे गोनो गोथोआव खोलैनानै दोननायखौ आङो नुनो मोनदों। मानोना बांसिन मानसिफ्रानो दिनैनि नैबे समाव रायजोपालनि जि सासन बे सासनखौ मोननो हादोंब्लाबो रायजोपालनि सासननिफ्राय जोंहा सुबुं दाराजों खुंजानाय नैबे खान्थिनि हादोरनि सिङाव जोङो बिथांनिफ्राय मा मावनाय बिहोमा जों मोननो हागोन, रायजोआ बोरै डेभेलपमेन्ट खामानिनि थाखाय जोङो मोननायनि लामाखौ मोनगोन, बेजों जों बोरैहाय जगाजग जानानै जों बिनि खुंथायनि जि फिथाइ बे फिथाइनिखौ जों माबोरै मोननो हागोन बेखौबो मोनसे साननाय फैदों। नाथाय खायसे मानसिया बेफोरखौ साना मुवानो सुबुं दाराजों खुंजानाय खान्थिनि जि बेसेन बे बेसेनखौ साना मुवानो थोंजोङै खायसे राजखान्थि हान्जायानो जा जातीय संगठनफ्रानो जा बेफोरखौ गावबा गावनि जि दृष्टिभंगि बेखौ लाखिनानै बरायदों। दा बे बरायनायखौ आङो गाज्रि जादों होननानै बुंनो लुबैयाखै। जिहेतुके जोंनि जि संबिजित बे संबिजितनि दहायजों रायजोपाला जोंनि जि काउन्सिलनि जि खुंथाय बे खुंथायखौ गावनि आखायाव लांनानै जोंनो जि माबा मोनसे खुंथाय होनो नागिरदों बे खुंथाय होनो नागिरनाया जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम जायो, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि थाखाय, बेखौसो आङो खावलायगोन आरो लुबैगोन। दा बेजों लोगोसेनो दिनैनि नैबे समाव अब्लाबो मानोबा गासै मानसिफ्रानो सानसुमैयानो जा मावनानै जाग्रा थाखोनि मानसियानो जा साधारन मानसियानो जा मोनसे जोंनि BTCनि जि खुंथाय गोहो बे खुंथाय गोहोखौ मानोबा दिन्दां जानानै थानाय बायदि मोनदों होननानै फोरमायनायखौ जोङो हमदांनानै मोनदों। आरो बेनो दिनैनि बे मोनसे थासारि, बे थासारिखौ जोङो सिगां समफोराव हयथ' नैबे BTCनि ओनसोलाव मोनफेराखैमोन आरो बे BTC ओनसोलाव बेनो गिबि खेब मोननाय। ओंखायनो बेबायदि गिबि खेब मोननायनि जे मोन्दांथि बे मोन्दांथिबो मोनसे जोंनि गोसोआव बेखौ जोङो फिल खालामदों एबा मोनदांदों। दा बेखौनो रायजो राजाफ्राबो हयथ' मोनदांदों। बेनि थाखाय जोङो बड'लेण्ड नैबे ओनसोलाव जोंनि जि थाथ'नाय बिसायख'थि बे बिसायख'थिया बोरै मा जाबावगोन, जागोन ना जाया, दा बे कर'ना भाइरासनि थाखाय
माब्ला समाव फिन अडिअ' जारि खालामफिनगोन एबा दा बेनो खालामफिनाबालासिनो आवगाय जि अडिअ' जारि खालामदोंमोन बेनो थाफिनगोन नामा बेबो मोनसे गेदेर कुइसन। दा ओंखायनो बे कुइसननि फिननायखौ नाथाय होनो थाखाय जोंनियाव फिननाय गैया, जोंनि नेताफोरनि खाथियाव, राजखान्थिफोरनि नेताफोरनि मावथिफोरनि खाथियाव फिननाय गैया। बिनि फिननाया दं होननानै बुङोब्ला जि आसामनि जि केबिनेट मिनिस्टार, बेनिफ्राय जि रायजपाल, बेनिफ्राय जि बिसायख'थि आयग, बे मोनथामनि आखायावसो दं होननानै जों सानो। दा ओंखायनो माब्ला जोंनि कर'ना भाइरासआ जोबगोन, माब्ला जोंनि बिसायख'थिया बा जोंनि खुंगिरिखौ जोंनो सायख'नानै लानो हानायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ जोङो मोनफिनगोन बेखौ जोङो हयथ' दिनैनि समाव नैबे दिन्दां जानानै थानाय जे राजखान्थिनि हाल-साल बा हालोद, बे समाव जोङो फंसे खोथाजों बुंनानै फोजोबनो हानाय नङा। नाथाय नैबे दिनैनि राजखान्थिनि फोथाराव बिटिसिनि जि खुंथाय गोहो, बे खुंथाय गोहोखौ लानानै जिबौबो थैया, लावथिबो बाया, बेबायदि खालामना दोननायखौ जों मोनसे बबेबा राजखान्थि हान्जाफोरनि षड़यन्त्र जानो हागौ नामा बेखौ जोङो मोनदांदों आरो गुबुनफ्राबो निस्सय साननो गोरोंफ्रा बेखौ सानाबालासिनो थायाखै आरो खायसे बेखौनो फोरमायथिदों। दा बेबायदिनो जोंनि गेजेराव दिनैनि बे बिटिसिआव राजखान्थिनि जि गोहो एबा खुंथायनि जि गोहो एबा जोंनि जि खुंथाय गोहोनि गेजेराव जों गावखौनो लोब्बा लाखिनानै जोंखौनो जों खुंनायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ जाहाथे थाबैनो मोननो हायो, बे थाबैनो मोननांगौनि थाखाय जोङो जाहाथे बयबो जयैनो खामानि मावलायनो हायो, बेखौ बयबो खिन्थु लुबैदों। दा बेखौ सोरबा इउ पि पि एल आनो जा, सोरबा बि पि एफ हान्जायानो जा, सोरबा कंग्रेस बि जे पियानो जा, राजखान्थि बेबस्थाखौ जि डेम'क्रेसिनि जि खान्थि, जि सुबुं दारा खान्थिजों खुंनाय, बे खुंनायखौ जोङो जाहाथे थाबैनो मोननो हायो। बे थाबैनो मोननो हानांगौनि थाखाय राजखान्थि हान्जायानो जा, जातीय संगठनानो जा, जयै थाबैनो जाहाथे खुंनायनि सुबुं दाराजों खुंनायनि खान्थिनि जि बेबस्था, बेखौ जोङो मोनफिननो हायो, बेखौ खिन्थु जोङो बयबो लुबैयो आरो बेखौ लुबैनाया मोजां। सुबुं दारा खान्थिजों खुंजानाय जि देश, बे देशनि सिङाव थानाय हिसाबै बेखौ बयबो फिल खालामदों आरो बेखौ मोनदांदों। दा बेबायदिनो नाथाय बेनि फिननायखौ जोङो रावबो जेथुके होनो हाया। दा बेखायनो बेनि फिननायाबो आंनियाव गैया। दा बेखिनिखौ आङो दिनैनि जि हालोद, बे हालोदा बिदिनो दिन्दां जानानै दंथ'यो। बड'लेण्ड ओनसोलाव जि राजखान्थिनि जि बेबस्था, बे बेबस्थानि जि मानसिफोरनि लुबैनाय, बे लुबैनायनि गोसोआसो दिन्दां जानानै दङ। नाथाय जि हादोरखौ सालायनायनि जे खान्थि, जे बेबस्था, बे बेबस्थाखौ आङो दिन्दां जानानै दङ होननानै बुङाखै। मानोना रायजपाला बेखौ दा सासन खान्थिखौ गावनि जि गोहो, बे गोहोजों बाहायगासिनो दङ आरो मियानिफ्राय निस्सय बेखौ बाहायजेनबाय। गावजों थिसनहरजानाय मानसिफ्रा बिबानखौ लाबाय। दा बियो बिटिसिआव सोलिनानै दङ। अब्लाबो नाथाय मानसिफोरनि गोसोआ मानोबा दिनै बड'लेण्डनि जि राजखान्थि, बे राजखान्थिखौ दिन्दां जानानै थानाय बायदि मोनदाङो होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों। आंबो बेबायदिनो मोनदांनायखौ फिल खालामदों। बेखिनिखौ आङो बुंथ'बाय। गेदेर, नोंथाङा सानो नामादि आथिखाल बड'लेण्डआव रायजो बेंगिरिनि खुंनायानो थिग जादों होननानै? दा बे रायजपालनि खुंथायानो थिग जादों होननानै सानो नामा होननायनि फिननायखौ आं ओरै बुंगोन। जिहेथुके जोङो साफा साफा सिगां समफोराव सुबुं दारा खुंथाय खान्थिनि जि सिस्टेम, बे सिस्टेमखौ मानिनानै सोलिबोनानै जोङो दासिम रायजो राजानि, हादोरनि, ओनसोलनि खामानि मावनाय, जिहेथुके बिजाथि जावफेरनाय मानसि एबा जनप्रतिनिधि हिसाबै जाय खोथाखौ जोङो सुबुंफोरनि बाथ्राफोरखौ लानानैनो बांसिन बुंनांगौ जायो, बेखौ लानानै बुंनांगौ जायोब्ला आं ओरैसो बुंगोन, सुबुंखान्थिनि गेजेरजों जि सिस्टेमफोर, बे सिस्टेमाव थानानै जोङो जाय खामानिफोरखौ मावबोदों, जायखौ जोङो फालिबोदों, बे फालिनायनि थाखाय जोङो दिनै मानसिफोरनि जि साननाय हनाय, सुबुंफोरनि जि लुबैनाय, थागिरिफोरनि जि साननाय हनाय, बैफोरखौ जोङो
बुंनांगौ जायो। दा बेफोरखौ नायनानै बुंनांगौ जायोब्लानो आं नोरैखौ बुंगोन, दिनैनि रायजोपालनि जि सासन बे सासनाव ओरैबायदि दाजाबदेरनायमोनबा थिग जागौमोन होननानै आं सानो। जोंनि थागिरिफोर, सानसुमैफोर एबा जोंबायदि मानसिफोर ओरैबायदि लुबैदोंमोन, रायजोपालनि सासन जानायनि सिगां बेनि सानसुमैफोरनि गोसो, रायजोफोरनि जि साननाय हनाय बेखौ सनमान होनानै दिनैनि समाव रायजोपाला बोसोन लालायनायनि गेजेरजों एबा बिटिसिखौ दानि समाव नैबे इलेक्सननि समाव बिजाथियाबो बोखारजायैनि जि जाहोन, बे जाहोनफोरखौ नाहरनानै आगोल खुंथाय गोहोआव थाखांलांनाय जायखौ होननानै जोङो एक्स एमएलए, एमपि, इएम, एमसिएलए गोबां बेफोरबायदि दासिम जोंनि ओनसोलाव दङ। बैफोरबायदि मानसिफोरखौ लानानै खुंनायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ राहा लानायमोनब्ला खुंनो थाखाय साबसिन जाबावगौमोन। आरो बेबायदि लायोब्ला दाबो रायजोपालनि जि खुंथाय गोहो बा जि सासन खान्थि, बे खान्थिया खोबैनो जाफुंसारनायखौ जोङो नुहुरो। आरो बेबायदि खालामनो लायोब्ला आङो थिग जादों एबा बेबायदि खुङोब्ला थिग जागोन होननानै आङो सानगोन आरो बुंगोन आरो बेबायदि जानायखौनो लुबैयो। नाथाय दिनैनि समाव सुबुं दाराजों खुंजानाय खान्थियाव जोङो नैबे जोंनि ओनसोलखौ संबिजितनि दहाय लानानै जे रायजोपाल, बे रायजोपाला खुंनायनि जि गोहो, बे गोहोखौबो बाहायनो हाया होननाय खोथा गैया। ओंखायनो जोङो बेखौ रायजोपाला गोहो बाहायदोंब्लाबो नाथाय रायजो राजानि मतामत, सानसुमैफोरनि जायफ्रा दिनैसिम बिटिसिखौ खुंलांबाय, एक्स जालांबाय, नाथाय बिजाथि नङा, नैबे इलेक्सनाव एबार गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव गाहाय गाहाय गुबै गुबै बिबान गैयि गोबां मानसिफोर दंसोयो। दा बैफोरखौ लानानै खुङोब्ला निस्सय रायजोपालनि जि सासन, बे सासना बयजोंबो बरायजाथाव जागोन आरो बरायगोन आरो बेनि थागिरिफ्रा गोजोननो हागोन। आरो बेबायदि खालामनो हायोब्ला रायजोपालनि जि सासन, बे सासना थिग जादों होननानै आं बुंगोन आरो बेखौनो आं लुबैयो। दिनैनि समाव आङो बेबायदिखौ बुंगोन। नोंथाङा दा समाव बर'फोरनि राजखान्थिखौ माबायदि जानाया गाहाम होननानै सानो? नैबे दानि समाव बर'फोरनि जे राजखान्थि, बे राजखान्थिखौ माबोरै जानाया मोजां होननाय लोगो लोगोनो आं दा ओरैयाव गोग्लैदों, राजखान्थि भाबै सासे राजखान्थिगिरि हिसाबै बुंनो ना नों सोंनाय बायदि बर'फोरनि राजखान्थिया दा समाव माबायदि जानाया मोजां जागोन होननानै सानो? बेखौ बुङोब्ला आंखौनो बर' हिसाबै जाथिनि, हारिनि मोजां साननानै थारैनो बुंनायखौ खालामोब्ला साबसिन जागोनखौ होननानैबो सानग्रा थागोन। ओंखायनो आङो दिनैनि नैबे समाव सिटुवेसनखौ नायनानै, बर'फोरनि नैबे राजखान्थिखौ नायनानै बर'फ्रा माबायदि राजखान्थि खालामनाया मोजां जागोन, बेखौ आङो ओरै बुंनो लुबैयो। नैबे दानि समाव बड'लेण्डनि राजखान्थि फोथाराव बर'फ्रा राजखान्थि खालामदोंब्लाबो बेवहाय बर'आ बर'जोंल' राजखान्थि खालामाखै, गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो बेवहाय जि बिटिसिनि जि पावार, बे पावारखौ लानानै राजखान्थि खालामदों आरो खालामखागोन। बेनो जाहैबाय राजखान्थिनि मुल उद्देश्य लक्ष्य। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो जि पावार, बे पावारखौ हासिल खालामनो थाखाय पावारखौ बोरै मोननो हागोन बेखौ नायनानैसो जिहेतुके राजखान्थि खालामो। अब्लाबो नैबे समाव आङो सासे बर' हिसाबै नैबे दानि समाव मोनसे बर' जि राजखान्थि, बे राजखान्थिखौ ओरैबायदि आं जाजानो लुबैयो आरो ओरैबायदि खालामोबा मोजां जायो होननानै आङो बुंनो लुबैदों। बे जाहैबाय नैबे दिनैनि राजखान्थिखौ लानानै साफ्रोमबो मानसिया जिहेतुके बर'फ्रा बांसिनै दिन्दां जानानै थानाय बायदि मोनदों राजखान्थि जि गोहो, बे गोहोखौ नैबे बिटिसि ओनसोलाव। ओंखायनो बेखौ जों बोरैहाय बे मोनखानाय बिटिसिनि जि पावार एबा मोननो थांगासिनो थानाय आरोबाव बारायदेरनाय जि बिटिआरनि पावार, बे पावारखौ जों बोरैबा गावजों गाव
गोरोबलायनानै मावोब्ला मा फर्मुलाजों जों मावोब्ला साबसिन जागोन बेखौ आङो सम सम सानो। दा दिनैनि नैबे समाव बिटिसिनि थाखाय लाबोदेरनाय जि पावार थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों बे गोरोबथानि जि माखासे दफाफोर दं बे दफाफोरखौ मावफुंनांगौआ बे बिटिसिनि गेजेराव थानाय जाय बेनि बासिन्दाफोर बे बासिन्दाफोरानो साफ्रोमाबो दायित्व दङ। बे दायित्वखौ मावफुंनो थाखाय मोनफ्रोमाबो जुदि राजखान्थि हान्जाफ्रानो जोंनिनो मावनांगौ होननानै जुदि बिटिआरनि जे सुक्ति बे सुक्तिखौ मावफुङोब्ला साबसिन जागोन। आरो अब्लाबो नाथाय बर' हिसाबै बैफोरखौ मावफुंनायाव जोंहा बांसिन साननांगौ दायित्व थाहैबाय। दा ओंखायनो बे दायित्वखौ आं ओरैबायदि बुंगोन नै दिनैनि समाव जिहेथुके राजखान्थि हान्जाजों राजखान्थि हान्जानि मानसिफ्रा गावजों गाव मुं सुलायनाया बारा जादों। गावजों गाव गोरोबलायनो हानाया दिनै इसे गाबोन इसे फारागा जिहेथुके जानलांबाय थादों। बेखौ जों बोरैहाय ज' खालामनानै जोंनि जि पावार बे पावारखौ जों बोरैहाय गावनि आखाइ मुथायावनो लाखिनानै जि फैबाय थानाय बिटिआरनि जि सुक्तिनि दफाफोर बै दफाफोरखौ जोङो बोरैहाय मावलायनो हायो बोरैहाय मावफुंनो हायो बेखौ साननाया खिन्थु जोङो ज' थानानैसो साननो हायोब्लासो जोङो बेखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै आं सानो। नाथाय नैबे दिनैनि समाव बर'आनो बर'नि गेजेरावनो राजखान्थि खालामनानै जुदि फाराग जालायनानै जुदि पावारखौल' हासिल खालामनायनि मुङाव राजखान्थि खालामो अब्लानिया जोंनि जि बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरा निस्सय मावफुंजाहैनाय नङा। आरो मावफुंजायाब्ला नैबे जि बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन बेनि जि सिस्टेम बे सिस्टेमफोरखौ लानानै जों जे दिनै राजनिति फोथाराव जोङो ओंखारदों बे ओंखारनायनि ओंथियाबो थाहैनाय नङा। मानोना बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन जि गोहो जि सिस्टेम दं बै सिस्टेमखौ जोङो मोजां रोखोमै लांनांगौ जायोब्लानो बिनि पावारखौ बाहायनो नांगौ जायोब्लानो बिटिआरनि जि सुक्तिनि जि दफाफोर बै दफाफोरखौ मावफुंथारनांगौआ गोनां होननानै आं सानो। आरो बेखौ मावफुंनो हायोब्लानो जि बिटिसि बै बिटिसिया आरोबाव दावगागोन। थारैनो बेखौ बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा साफ्रोमाबो गोसोआव साननाय दङ। आं बेखौ जाय जेरावखि हान्जायाव थायाथों मानो बेबायदि सानजानो लुबैयो। नाथाय नैबे समाव ओरैबायदि गावजों गाव हाद्रि सारलायनाय हाब्रु सारलायनाया बारा जाबाय। गाज्रि राव बाहायनाया सिमा बारबाय। जेब्लानो मोनसे सिमा बारो बै सिमा बारनायखौ जों जुदि बेलेन्सआव लाखिनो थाखाय रावबो बेवहाय गेजेराव हाबग्रा मानसि गैया जायो अब्लानो जोंनि जि लुबैनाय जोंनि जि खौसेथिनि गोहोखौ जों गायसननो नागिरनाय बेफोरो माब्लाबाबो जाफुंनाय नङा। ओंखायनो बैफोरखौ जाफुंहोनांगौ जायोब्ला दिनैनि समाव बर'नि माखासे जातीय संगठनफोर दङ। जातीय संगठन होननानै बुङोब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंगोन, बड' साहित्य सभाखौ बुंगोन, बे आबोबखौ बुंगोन, बोजबखौ बुंगोन। बेनिफ्राय जाय जोहोलावफ्रा दिनै बिएलटिनिफ्राय हमनानै एनडिएफबिसिम जाथिनि थाखाय थैथाब थांथाब नांबोबाय बैफोरखौ बुंगोन। बुङोब्ला बैफोर मानसिफ्रा जातीय संगठनफ्राव दिनै जायफ्रा ज' जानानै खौसेयै नांनो थाखाय बिटिआरखौ जाफुंहोनो थाखाय बिटिसिखौ आरोबाव फेदेरनो थाखाय फोजौनो थाखाय बेनि पावारखौ आरोबाव साबसिन खालामनो थाखाय बेनि जि खुंथाय गोहो बेखौ मोजाङै गायसननो थाखाय जोङो बै जातीय संगठनफ्रा आं दहाय मख'नाय जि जातीय संगठनफोर बैफोरो बांसिनै दायित्व लानो थाखाय दिनै जोंनि गेजेराव सोमजिनो नागिरनाय बेले बेजेखौ होबथानो थाखाय मोनसे दिनैनि समाव रल लानांगौ होननानै आङो सानो। आरो बे समा सफैबाय। ओंखायनो बै समखौ जुदि समनि हांख्रायनाय बायदि जुदि जोङो खारनो रोङा जायो अब्ला थारैनो जोंनि जि सिमांफोर बै सिमांफोरखौ जोङो मोनसे समाव जोङो राजखान्थिनि जि फाखन बा राजखान्थिनि जि खेमथा लब बै लबाव लुभियाफोरानो निस्सय जोंनि जि सेन्टिमेन्ट जोंनि जि जिउयै माहामै जोंनि गोरबोआव जि नांथाबनानै दङ बै नांथाबनानै थानाय जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय जायखौ जों जाजानो लुबैनाय बे जाजानो लुबैनायनि गोसोफ्रा दिनै एसे गाबोन एसे जानगारलाङोब्ला बै जानगारलांनाया थारैनो जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि
जाय लुभिया मानसिफोर दङ, जि पावार मांगारफोर दङ, बैफोर मानसिफोरनिफ्रायनो जागोन होननानै आं सानो। ओंखायनो दिनैनि समाव नैबे समाव बिटिसिखौ हमथानांगौबा बिटिआरनि जि सुक्ति बे सुक्तिफोरखौबो जाफुंहोनो थाखाय दिनैनि समाव जोंनि जातीय संगठनफ्रा ज' जानानै आवगायबोनानै बोरैहाय जोङो जयै मावलांनो हायो, बोरैहाय बायस्रानानै थानाय राजखान्थिखौ बा बेनि लिडारफोरखौ जों बोरैहाय ज' खालामनो हायो बेखौ जों साननो नांगोन। आरो हायैनिबो खारन थाया। मानो होननानै बुङोब्ला गुबुन गुबुन इडिअल'जि गोरोबलायै नेसनेल लेभेलनि राजखान्थि हान्जाफोरजोंनो खायसेया गोरोबनो हायोब्ला, खायसेया गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनानै जुदि मावनो हायोब्ला, जोङो आदर्श निति मोनसे थांखिनि मोनसे उद्देश्यनि थाखाय दाजानाय राजखान्थि हान्जाफ्रा मानो जों ज' जानो हाया? बे ज' जानो हायैनि खारनानो जाहैबाय एकमात्र जोंनि जि अहंकार गोसो, बे अहंकार गोसोखौ दबथायनायाव जोंनि लिडारफ्रा फेलें थांगारदों। आरो बै फेलें थांगारनायनि थाखाय जों दिनै बर' रायजो राजाफ्रा भुगिनांगासिनो दं। आरो बै भुगिनांनायखौ जोङो गैया खालामनोबा जोंनि जातीय संगठनफ्रानो जोंनि जि गोरबोनि जोंनि लुबैनाय, बे लुबैनायखौ जाहाथे इयुनावबो जोंनि गोरबोनि लुबैनायनि जि गोहो, बै गोहोआ थाबाय थायो आरो बेखौ गायसनफिननो थाखाय नैबे दिनैनि समाव बयबो जातीय संगठनफ्रा सिगांबोनो नांगौ। आं बेखौसो खालामनो हायोब्ला बर'फोरनि मोजांसिन मावनाय जागोन होननानै सानो। आरो बेबादिनो आं मावजानो लुबैयो। सारनिसिम गोबां बाथ्रा बुंथिनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे। बे समाव गावनि बेसेन गोसा समखौ सारा जोंनो दान्दिसे होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो मोनसे खावलायनाय, बबे मोजां बबे थार जेन बेखौ नायनानै दावगालाङो। बेखिनिखौनो मिजिंथिनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। अनेक BBC।